क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय खुंजानो थांगासिनो आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमा। फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव खुंगोन आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमा। गोजां बोथोरनि आयेन आफाद जथुमाखौ खुंनो थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटआव थाग थियारि खालामनाया दानिफ्रायनो जागायबाय। दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव दावबायफैनानै आसाम आयेन आफादनि जथुमा खुंगोननि थाग थियारि खालामनायनि सोमोन्दै बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'गिरिफोर, बुंथिगिरि, क'क्राझार जिल्ला बेंगिरि, गोबां एमसिएलएफोर आरो ओनसोलनि गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोरनि बिबानगिरिफोरखौ लानानै गोनांथार मेल जथुमो। बिटिसि सेक्रेटारियेट आयेन आफादनि मोन 40 मासिनि जायगाखौ फुवारनानै सा 126 सोद्रोमाफोर जिरायनो हानाय बायदि जायगा खालामनो थाखायबो इन्जिनियारफोरखौ बिथोन होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बयबो मिथिखागौ जे जोंना जिथु गोजां बोथोरनि सेसन विन्टार जिथु सेसन आसाम आयेन आफादनि बियो क'क्राझाराव जागोन जोंनि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव। बे बड'लेण्डनि एसेम्ब्लियावनो दिनैहाय जोङो बड'लेण्ड गभर्नमेन्ट आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि क'क्राझारनि गासै डिपार्टमेन्टनि अफिसारफोर आरो जोंनि इउनिभार्सिटि सिआइटि आरो क'क्राझारनि कलेजनि प्रिन्सिपाल आरो रेजिस्ट्रारफोरखौबो लानानै जों दिनै सावरायदों जे माब्रैहाय जोङो जे आसाम आयेन आफादनि जथुम्मा जागोन आसाम बिधान सभा जागोन डिसेम्बराव बे जथुम्माखौ मोजाङै मोजां माब्रैहाय जोङो खालामलांनो हायो आरो बिनि थाखाय जि थानायनि जायगा नांगौ दोननायनि जायगा नांगौ बेफोरखौ जों माब्रैहाय मेकआप खालामनो खारन 1000निफ्राय 1500सो मानसिफ्रा बेवहाय थाफैनांगोन मन्त्रि एमएलए चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै चिफ सेक्रेटारि डिजिपि आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि कमिशनार सेक्रेटारि बेफोरबायदि गासैबो अफिसारफ्रानो माने बेवहाय थाफैगोन स्टाफफोर बेवहाय थाफैगोन आसाम बिधान सभानि गासैबो स्टाफ बेवहाय थाफैगोन। बेजों लोगोसे जोंहा सोरनिबा पिए पिएसफोरबो थाबाय आरो सिकिउरिटिफोरबो थाबाय ड्राइभारफोरबो थाबाय जे बेफोरखौ जों माब्रैहाय लाखिनो हायो बेखौ दिनैहाय गुवारै सावरायनाय जादों आरो गोनां जायोब्ला जोङो जोंनि जि माने कलेजनि हस्टेलफोर इउनिभार्सिटिनि हस्टेलफोर बेफोरखौबो जों बाहायनांनो हागौ नामा बिनि थाखाय एसेसमेन्ट खालामनो दिनैहाय दायथ' होनाय जाबाय ज' रायलायलायनानै आरो बे मथे जोङो 15 साननि गेजेरजों बे गासैबो थासारिखौ नायनानै जों माब्रैहाय बेबस्था लायोब्ला मोजां बेखौ उनावहाय थिग खालामलांगोन। ओंखायनो दिनैनि बेवहाय दावबायफैनाया आसाम बिधान सभानिफ्राय थोंजोङै बेनोल' जे जोङो गिबि खेबनि थाखाय आसाम बिधान सभाया आसामनि बिधान सभा न'नि बायह्रायाव जागोन क'क्राझाराव बे बड'लेण्डआव आरो बे जों बयनिबो थाखाय देरगानायनि बाथ्रा बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय जे बेवहाय सप्तासेनि थाखाय आसामनि जिथु केपिटेल बियो बेवहाय फैथ'गोन आसाम बिधान सभा बेजों लोगोसे आसामनि सेक्रेटारियेट आरो गासै आसाम गभर्नमेन्टनि खामानियानो बे सप्तासेयाव बड'लेण्ड गभर्नमेन्टनि सेक्रेटारियेटनिफ्राय सालायनाय जागोन आरो सप्तासे माने बेवहाय फैथ'सिगोन दिसपुरा। एसेम्ब्लि हला गासिबो थिगैनो दंजोबो नायखाजोब्बाय आरो बे सप्तासेनि गेजेरावनो बिनि 126 सा एमएलएफोर जिरायनो हानाय मन्त्रि एमएलएफोर जिरायनो हानाय बे जायगाखौ दा खालामसिगोन सप्तासेनि गेजेरावनो बेखौ आरम्भ खालामगोन। गतिके बे जाहैगोन बे जायगाया जि आसाम बिधान सभा माने बड'लेण्ड एसेम्ब्लिनि जिथु हल बे हलावनो जोंनि आसामनि एसेम्ब्लियाबो जिरायनो हायो 126 जना आरो बिनि थाखाय दा खालामगासिनो दङ। गोजोनथाव खौरां आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन।
भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।